हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि प्रिया नार्जारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। जोबोद गोबावनि उनाव दिनै भिडिअ खालामफैदोंमोन लोगोफोर। जोबोद गरम एकदम गोलोमदैया बोहैजोब्बाय। मोनसे भिडिअ होनो थाखाय 10 बार 15 बार मोसानांगौ जायो लोगोफोर। दानबाय थानांगौ जायो, गाज्रि जायोना। आरो हिन्दी मिउजिक, हिन्दी सं बोराय बासिनानै मोसानाय जायो लोगोफोर। बेखौ सोदेरनायनि थाखाय निमाहा बियो आङो। आरो कपिराइट क्लेम फैयोना, ओमफ्राय बिनि थाखायनो कपिराइट गैयि गानखौ नागिरनांगौ जायो बोरायखौ। आरो बर' संखौबो फुल होजोबनो हाया। ससे मोसानानै होनांगौ जायो। बे ससे मोसानायखौनो 10 बार 15 बार गाहाम मोसानांगौ लोगोफोर। बिराद खस्थ', बोथोराबो जि गरम। बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। जोबोद गोबावनि उनाव लाबोनाय भिडिअखौ अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना होदो। बिदिब्ला नायलांदो।